बावैसो सिगां बनसुआ बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लिंनाय मेलाव जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ हांख्रायनाय बादियै जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां मानव गेदेर ब्रजेन्द्र बसुमतारियानो निजे नुजाहैदों। दा बावहाय बिथां गजेन हाज'रिया जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय नुजाहैयाखै बुंनाया जोबोद लासिंसिं जादों। बिथांमोनहा लेंहरजायाखै। गजेन हाज'रिया बे मेलाव लेंहरजायाखै, मानो होनोब्ला बिथांनि संगठना फेक। दिनै नोंथांमोना अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय मिडिया लेंहरनानै जयेन्ट प्रेस मिट नोंथांमोना खालामदों, बेनि मेन उद्देश्यआ मा? आं क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आजिरा लानाय आफादगिरि। दिनैसिम जोङो गोदान आफादनो बिबानखौ गथायनो हायाखै। थेवबाबो जोङो मैयासो जोंनि गोदानै दाफुंनानै लानाय गजेन हाज'वारिनि बिथांनि दैदेननाय एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि प्रेस मिट होनायखौ नुनानै जोङो दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स आरो जोंहा बावहाय इउटिउनि आफादगिरि बिथां दङ। जोङो मैया प्रेस मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनानै जोंनि गेजेराव जोबोद दुखु मोननाय फैखांदों आरो बे दुखुखौ फोरमायनोनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटखौ नोंथांमोननि दारै जोङो फोसावनो लिंहरनाय जादों। दानिया जाहैबाय जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना जोङो मानि थाखाय दाफुंनानै लानाय जादोंमोन बेखौ बुंनांगोन। दिनैसिम खनथाम एग्रिमेन्ट जाबाय। आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्ट आरो जोंनि सोमावसारारि माखासे आफादफोरजों मोनथाम सुक्तिया जानानै थांबाय। नाथाय खाफाला गाज्रि, जोङो बे मोनथामबो एग्रिमेन्ट जानाय, सुक्ति जानायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिया थांनानै थानांगौनि मोनफ्रोमबो राहा लामाखौ नुबोआखै। खालि माने काउन्सिल स्टाइल, बावहाय सेपारेट स्टेटनि जेबो बाथ्रा गैयाजासे काउन्सिल स्टाइलजों लाबोनानै जोंनि जाथिखौ, जोंनि हारिखौ जौगासार होनाय माखासे पावार फांसन गैयैनि थाखाय जोङो दिनैसिम बर' जाथिया आवगायलांनो हायाखै। बरंसो ट्राइबेल माहारिया दावगानो हायाखै। बेराफारसे जोङो नाख्रेबजादोंसो। बे खार'नावनो जोंनि गोदोनिफ्राय मावबोनाय जाय माने 50-60 बोसोरनि वार्कारफ्रा मोनसे खुद्रिनाय जोंनाव फैखांदों आरो बे खुद्रिनायखौ जोंनि साननो हनो गोरों जोंनि वार्कारनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जोङो 2022 मायथाइनि 18 डिसेम्बर खालि मुसलपुराव जोङो बे अर्गेनाइजेसनखौ दाफुंनानै लानाय जायो। बे मिरु आफादनि आफादगिरिया जाहैबाय बिथां दलेन कुमार ब्रह्ममोन, जायखौ जोङो जोंब्लाव खुंगुर ब्रह्म होननानै मिथियो। बिथाङा हाब्रुबारिनिमोन, नाथाय बिथाङा खाफाल गाज्रि। दिल्लीयाव खेबसे थांखांनायनि उनावनो बिथाङा मोनसे स्ट्रक जानानै बिथाङा रुंसारि जायो। बेनि उनाव जोङो बिथांनि लेङाइ आफादगिरि बिथां बान्दु ब्रह्मखौ जोङो दैदेननो थाखाय बिबान होनाय जायो। दासिम जोंनि बे आफादखौ दानानै लानायनि उद्देश्यआ जाहैबाय, मथ'आ जाहैबाय सेपारेट स्टेट क्रिएसन। आरो जोङो जेब्लासिम सेपारेट स्टेट जायागौमानि जोङो जिराया होननानै बेखौ समायखिरा लायो। आरो बे दाखांनायनि उनावनो जोङो बे आफादखौ 2023 मायथाइनि 6 फेब्रुवारियाव सिम्बोर गामिनि नग्लाङाव भट टेकिं लानाय जायो। दानिया बे आफादा ओरैनो जिरायालासे
खामानिखौ मावबोबाय थादों। खामानि मावबोनायनि सिगांसिन खामानिया जाहैबाय डिसि अफिसाव जोङो मोनसे सेपारेट स्टेटनि मुङै मेम'रेन्डाम जोङो साबमिट खालामो। बे जाहैबाय 2023 11 जुन। बेनि दारैनो जोङो चिफ मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार बेखौ जोङो दैथायहरनाय जादों। बेनि उनाव जोङो दिल्लीयाव दासिम बे आफादानो खनथाम थांबाय। फार्स्ट दिल्ली 22 2024 बे दिनाव जोङो बिथांमोनाव गेजेर जुवेल अरां ट्राइबेल मिनिस्टार बिथांनो जोङो मेम'रेन्डामखौ गथायबोनो हादों। सेकेन्ड टाइमाव जाहैबाय 3 एप्रिल 2025 इउनियन ल' मिनिस्टार अर्जुन राम मेघवाल बिथांखौ जोङो लोगो हमनानै बिथांनो मेम'रेन्डामखौ गथायबोनो हादों। आरो 31 जुलाइआवबो 2025आवबो बिथांमोनखौनो लोगो हमनानै माखासे जोङो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारफोरखौ लोगो मोननो हायैयाव जोङो बिथां अफिसियेलि जोङो गारबोनाय जादों। आरो एक्न'लेजमेन्ट बे जाहैबाय बे लेटारखौ जों मोनबाय होननाय नैबे पेपार प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार बिथांमोननो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायखांनायनि उनाव बे लेटारखौ बिथांमोननो गथायबाय होननाय बे लेखा। दा जेखियानो जा मानो जोङो खामानिखौ मावबोबाय थादों आरो सेपारेट स्टेटनि मुङैनो जोङो खेबथामसिम दिल्लीयाव थांबाय, डिसि अफिसाव मेम'रेन्डाम होबाय। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बिसोदि दिनै जोंनि गेजेराव आफादनि सोद्रोमाफोरा गावजों गाव गाज्रि मोनलायनायखौ लानानै दिनै आफादखौ सोखावनायासो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों। बिथां जोंहा बान्दु ब्रह्म आरो सेक्रेटारि सिन्टु बसुमतारी बिथांमोनहा गावसोर सानैनि सिङाव गाज्रि मोनलायनायखौ आफादजों आफाद गाज्रि मोनलायनाय दिन्थिनानै दिनै माने आफादखौ गोदान सोरजिनायखौ जोङो निन्दा खालामो। बेजों लोगोसे जोंनि क'क्राझारनिफ्रायबो जाय बिथाङा बे खामानियाव हेफाजाब होदों बेखौ रायखाङाबानो थानो हानाय जानाय नङा। बिथां मनन्जय बरगयारी बिथाङा जाय जोंनि क'क्राझार जिल्लानि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन, बिथाङा देहा गाज्रि होननानै न'खराव उसुबिदा होननानै मोनसे रिजाइनेसन लेटार होदोंमोन। आरो बे लेटारखौ आङो आफादगिरि हिसाबै सारिजारि खालामनानै बयनिबो मददजों रिसिभ एन्ड एक्सेप्टेड होननानै आङो नैबे लेटारखौ नाजावनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा मा मावबाय, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। जोंनि क'क्राझार जिल्ला आफादखौ एंगारखांनायनि उनावनो बिथांमोनहा सिं सिं माने एक्स भलन्टियार्स फर्स अर्गेनाइजेसन मुङैनो बिथांमोना गोदानै गजेन हाज'वारिखौ आफादगिरि खालामनानै मोनसे आफाद दानायखौ जों नुबोबाय थादों। नाथाय बिथांमोना जोंनि गेजेरजों सावरायलायनाय बा इनभाइटेसननि गेजेरजों बिथांमोना मावाखै। बिथांमोननि बे खामानि थाखाय जों बिथांमोनखौ निन्दा खालामो। आङो बुंबोबाय थादों बियो माने लिगेलि जायाखै, इलिगेल। जिहेतु माने ज' सावरायलायनायनि गेजेरजों जुदि बान्दोखौ सैयामोनब्ला जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंनो सोलायलायनानै सोरबा मोजां मानसिखौ बा सोरबा मोजां मोननाय मानसिफोरखौनो गोरों गोरा मानसिफोरखौनो जों दोननो हायोमोन। नाथाय सिंजों सिं बेफोरबादि मावनाया बे गोरलै समनि संगठनखौ सोखावनायाव जोंनि आफादा बिथांमोननि सायाव दुखु मोननाय फोरमायो। जिखियानो जा मानो दिनैसिम जोङो खौसे जायाब्ला जोङो खुनु माबा मोनसे खामानियावनो जोङो
दैदेनलांनो गोब्राब जागोनखौ जों नुहुरनानै बिथांमोनखौ खावलायो जाहाथे जोङो एक'थायै खामानि मावलांनो हायो। बेखौ लोब्बा लाखिनानैनो जोङो थांनाय डिलिमिटेसन प्रग्रामाव जोङो 11थासो संगठना ज' जानानै बै कनस्टिटिउयेन्सिफोरनि डिलिमिटेसन प्रग्रामाव जोङो बाहागो लादोंमोन आरो बिनि समावनो जोङो माने एकता इउनाइटलि क'अर्डिनेशन कमिटि दाजायो नामा बेफोरबायदि जिनिसखौ जों सिन्था खालामनानै फैखादोंमोन। मानो होननानै बुङोब्ला मोनसे हारसिङैल' संगठना बर'नि संगठना बे एफा गिलिर बिबानखौ रुजुननानै खामानि मावनायाव जोबोद गोब्राब जायो। ओंखायनो जाय आफादा बड'लेण्ड सोरजिनायाव बड'लेण्ड बिनायाव आवाज थिखांगोन बा बाहागो लागोन बा मेम'रेन्डाम होगोन बिथांमोनजों जों लोगो लानानै जोङो माने स्ट्रेंथेन मोनसे गोहोगोरा मोनसे क'अर्डिनेशन कमिटि खुंफुंनायनि मोनसे जोङो सिङाव सावरायगासिनो दं आरो बे थारैनो मोगथाङाव महर मोनगोन। दा बावहाय मैया बिथां गजेन हाज'वारिया बुंनाय बादिब्ला बिथांमोनखौ लेंहराखै, जोङो लेंहराबा बोरै नुजाहैनो होननानै बुंनाय बाथ्राखौ मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों नुनाय जादों। दा बावहाय बिथां बुंनाया आरोबाव बुंदों जोङो दासो माने आन्चलिक कमिटि बा डिस्ट्रिक्ट कमिटि आरो जोङो माने माबायाव दंगासिनो दं मानसि बुथुमनाय बा माबा मोनसे मबिलाइजआव दंगासिनो दं बेफोरबायदि मोनसे माबाजों थांदों। नाथाय जोंनि बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना दिनै नटेड बावहाय सोरखौबा गोदानै सोनांगौ सोरखौबा गोदानै माबानांगौ बे जिनिसा गैया। दिनै आन्चलिक मोनफ्रोमबो जोंनि वार्कारफ्रा सोर जोङो ओरैनो माने मोखां नुब्लानो सिनायो। बेवहाय माने सोरखौबा मबिलाइज खालामनांगौ सोरखौबा माबा खालामनांगौ बेबादि बाथ्राखौ जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना नुबोआखै। मानो होननानै बुङोब्ला 50 साइटनि गेजेराव थानाय बैफोर सोद्रोमाफ्रानो जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि साफा सोद्रोमा। जिहेतु बिथांमोना जेबो खामानि मावबोआखैमोनब्लाबो दिनै सोरनोबा ओंखाम बोथिसे जाहोनाय सोरखौबा लामा ससे दोनलांनाय बिथांमोनाबो साफा वार्कार। भलन्टियार होनबानो हाथियार लाग्राखौ बुजिया, दिनै हेफाजाब होलायनाय खामानि मावनाय बेफोरखौ बुजियो। जोंनि मिथिनायाव बिथांमोनहा बैसो बासियाबा लासे दिनै माने जाय मानसिया 1987नि जागायजेननाय समाव 15निफ्राय 18-20 बैसो दङमोन बिथांमोना दासिम 50 साइटनि बैसो जाहैबाय आरो बै समाव मावबोनो मोननाय मानसिफोरखौ जोङो भलन्टियार होननानै साननानै लानांगोन। दिनै बिथांमोनखौ माखासे नाबालक गथ'फोरखौ माने माखासे प्रल'भन दिन्थिनानै जोङो माने एक्सग्रेसिया मोनसिगोन माबा मोनसिगोन होननानै बिथांमोना मावनाया जोबोद दुखु गोनां। जिहेतु सैथोआ उनाव नुजाहैगोन, बे सैथोखौ नुजाहैयोबा माखासे मानसिफ्रा डिप्राइभ जानो हागौ आरो डिप्राइभ जायोबा बे संगठननि सायाव गाज्रि मोननाया निश्चय फैगोन। ओंखायनो जोङो बुंदोंमोन जोङो दिनै सेपारेट स्टेट बिनो थांनायाव जोंनो एक्सग्रेसियाखौ नांथ'आ। जेब्ला माने ट्रिपार्टाइट टक जागोन एबा माने सेन्ट्रेल स्टेट आरो जों सोमावसारारि माखासे आफादजों सावरायनाय जागोन, बे सावरायनायनि फिथाइ बायदियै माबा मोनसे गभर्नमेन्टआ बे आफादफोरनो माबा मोनसे होगोनखौ जोङो उनाव आसा खालामजायोमोन। दिनै बिथांमोना खेबसेबो रायजो नांगौ होनालासे बिथांमोना खेबसेयैनो बिटिसिआव एक्सग्रेसिया बिनाया जोबोद दुखु मोनथावथाव जादों। जिहेतु बिटिसिआ दिनै जोंनि सोद्रोमाफोरनो 2 लाख करि होनांगौ जायोबा हमनानै ला जोंनि आन्चलिक मोनसेयाव 800निफ्राय 1000सो एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि सोद्रोमाफोर दङ। दिनै जोंनाव क'क्राझाराव 16टा आन्चलिक दं। 16 आरो 1000 बेसेबां जायो? 16,000
आरो बिदिनो चिरां दं, बाक्सा दं, तामुलपुर दं, उदालगुरि दं आरो जोंहा गुवाहाटी मेट्र' दं। दा बेफोरखौ ज' दाजाबजोबोबा जोंनि गेजेराव गोबां हाजार हाजार वार्कारफोर दं। दा बिथांमोननो जुदि 2 लाख करि फैसा होनांगौ, दा बिनि सायाव बिटिसि गभर्नमेन्टआ होनो हाथावखौ जों नुवा। आरो बिथांमोना बुंदों मेनिफेस्ट'आव दाखालि इस्ताहाराव इलेक्शननि सिगां सिगां एमएलए इलेक्शननि सिगां सिगां बे जाहैबाय माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टखौ बिटिसिआ नारसिनगोन खोथासो बुंदों, खिन्थु बे रांखौ होथारगोन होननानै बिथांमोना बुङो। सालिजारि खालामलायनाय जाथोंसै होननानै लिरनायसो दं। दिनै ओंखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों, मेनिफेस्ट' टेस्ट नम्बर सिरियालाव दं, नोंथांमोना मोजाङै बे मेनिफेस्ट'खौ नायनानै बुजिनानै साननानै ला मा बुंनाय जादों। मोनथारगोन होननानै बिथांमोना दिनै माने सासेयाव 500 थाखा करि लांदों होननाय खोनादों। बियो जोबोद दुखु मोनथाव। जाहाथे दिनै दंजानाय गैजायै बेफोरबायदि फैसाखौ खांनानै जाथारगोन बादि प्रल'भन देखायनानै जाहाथे उनाव फेलें जायाब्ला जोंनि वार्कारफोरजों गाज्रि मोनजाया, आं बिथांमोननिसिम गुरै खावलायहरबाय। दिनै बिथांमोनहा आं दहाय बुंनाय बादि जोंनि मानसिफ्रा दंखायो, गोदानै सोरजिनांगौ सोरजिनाङा बेखौ जोङो आवगायावबो सावरायबाय थादों। जाय बैसो गोनां जों बिथांमोनखौ बिबान होबोदों आरो बिथांमोनानो साफा साफा वार्कार हिसाबै बिथांमोनाबो जयगथा दङ आरो मावबोनाय हिसाबै जोङो सोद्रोमा हिसाबै सोनानै लादों। नाथाय बैसो गोरलैखौ जाहाथे बिदि प्रल'भन देखायनानै जाहाथे जोबथारनायाव ओरैबो जाया खालामनानै बिथांनि उन्दै बैसोनि मानसिफोरखौ खुद्रिनानै लाबोआ, बेखौ आङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों खावलायबाय। बेजों लोगोसे बिथांमोनहा दिनै बुंनो थाङोबा मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जोङो मानसिखौ बुथुमगासिनो दङ आरो बे मानसि बुथुमनायानो दाबो जोबाब्ला आनसलिक दानाय, इउनिट दानाय बा ब्लक दानाय, डिस्ट्रिक्ट दानायानो जोबाब्ला दिनै माने माब्ला मावगोन? जोङो दिनैसिम खनथामसिम दिल्लीयाव थांबाय, डिसिनो होबाय। बे खामानि मावनायखौ बिथांमोना सिमान लानांगोन जे आसलते एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना जोंनि दानायनि सिगां दङमोन, बेखौ बिथांमोना सिमान लानांगौ। आरो हारसिङै मावनो थांनायनिफ्राय जोङो इउनाइट जानानै जोङो बोरै माने एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मोनसेल' गथा जानानै जोङो खामानि मावलांनो हायो। आरो दहाय बुंनाय बादि जोंनि बर'नि गेजेरावनो जोङो सावरायलायनाय बादि जेरै सिटिजेनशिप फराम आरो जनजाति सुरक्षा मन्च, बनसु आरो बिदिनो बायदि राइटार्स एकाडेमि बायदि आफाद दङ। बिथांमोनखौ ज' लोगो नांनानै जोङो मोनसे क'अर्डिनेशन कमिटि दानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। जाहाथे जोंनि बे दाफुंखांनायनि उनाव जोङो जरदार भाबै दिल्ली गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसिआव जोङो माने जोंनि मेम'रेन्डामफोरखौ गथायनो जोङो थिरांथा लानाय जादों। जाहाथे फैगौ समाव जोङो ज' मावलांनो हायो। गोबावानो जाथों जोंनि उनाव जोंनि नेक्स्ट जेनेरेसना जाहाथे जोंनि हाबा मावनायफोरखौ नुनानै सेपारेट स्टेट नङाबा जे गोजोनथारा बे थांखिखौ लानानै जाहाथे जोंनि नेक्स्ट जेनेरेसनाबो बावनानै थाङा, जोंनिफ्राय सोलोंनानै माने थांनानै थानायनि खाथियाव जोंनि जाथिखौ फोथांनायनि खाथियाव जोङो संगठनखौ दैदेनलांनो हायो। जोङो बेखौनो आसा थिबाय। बेराफारसेथिंजाय जोङो रायजो बिनायजों लोगोसे जोंनि समाजखान्थि, जोंनि फैबाय थानाय माखासे जांसि जेंला बेफोरजों जोङो दावहा नांलांफानो हानांगोन।
आरो बेखौबो जों थिरांथा लायो जि जोङो नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन आरो नन भायलेन्स अर्गेनाइजेशन जोंनाव अस्त्र शस्त्र गैया आरो जोङो खुनु राजनितिकजों जोङो सिथाबनानै जों खामानि मावा होननानै जोङो समायथिरा लाखानायखा आरो जोंनाव बायल' दङ आरो बे बायल'आबो ओइदिनखालि दाजेनखालिनो बेयो जोनोम जादों बे बायल'आ जोंनाव दङ आरो गोबां जोंनाव कन्स्टिटिउसनफोरखौ मानिनानै सोलिनो थांनायाव बिथांमोना फैल जादों दा बे फैल जानायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो दुखु मोननायखौ फोरमायो जाहाथे इयुनाव बिथांमोना माने एरा जानानै जाहाथे जोंनि एगेन्सै खोथा बुङा बा जोंनि मावनायाव हेफाजाब होयो आं बेखिनिखौ बुंनाय जाबाय।